लोगोफोर भिडिअ जागायनायनि सिगांनो कमेन्टआव लिरग्रोबानो जाबाय जै आइ बिमा माइनाव अरायबो जोंनि नखराव बोर सास्रि हर। लोगोफोर आइ बिमा माइनावआ बेबायदि नखराव माब्लाबाबो फैयानो जेराव बै नखरनि आइजोआ गावनि नखरखौ साफा आरो समायनायै दोननो रोङा। गंसे नखरनि सुख सान्थिया सासे आइजोनि सायावसो सोनारो जाय नखरखौ अरायबो सिखोन साखोन लाखियो। नखरनि हौवा गथ' गथाय गासैखौबो गासै बिथिङावनो जोथोनै लाखियो। बेनि गेजेरावनो आइजोफोरा माब्लाबाबो बै गोरोन्थिखौ खालामनो नाङा जायखौ खालामोब्ला आइ बिमा माइनावआ अरायबो रागा जोङो आरो बेबायदि नखरनिफ्राय जानगाराव थाङो। लोगोफोर नों नोंनि जिउआव माबा मोनसे गोदान गियान मोननो थाखाय भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। मानोना नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों धोरोमजों लोब्बा गोनां गोबां बाथ्रा सोलोंनो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं बेखौनो बुंनो लुबैयो जायफोरा धोरोम शास्त्रजों सोमोन्दो गोनां बाथ्राखौ खोनासंनो एबा मिथिनो लुबैयो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नाथाय जायफोरा धोरोम शास्त्र बाथ्राखौ खोनासंनो लुबैया आरो नंखाय सानग्रा बेसोर भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव हाबना जानला मेनला कमेन्ट दालिरहर। नोंथाङा बेफोरनि सोमोन्दै फोथायनाय गैया अब्ला भिडिअखौ स्किप खालामबानो जाबाय। लोगोफोर गिबियाव दं धोरोम शास्त्रनि बायदिब्ला जाय आइजो माहारिया अरायबो मालायनि बाथ्रा सावरायो आरो मालायनि नखराव दावराव दावसि सोनानै होयो बेबायदि सुबुंनि नखरा धोननि बेलायाव जोबोर जेंना सफैयो आरो आंखाला जोबनो गैयि जायो। बिमा माइनावआ बेबायदि आइजोनि नखराव जायगा लाया होनना बुंनाय दं। नैथियाव दं जाय आइजोआ हासिबखौ आथिंजों जोगारो थामहिनबा आथिंजों गायो बेबायदि आइजोनि नखराव बिमा माइनावआ आश्रय लानो हायानो। बेबायदि नखरा जेब्लायबो निखावरिनि जेंनाजों भुगिनो गोनां जायो। मानो होनोब्ला शास्त्रनि बायदिब्ला हासिबाव आइ बिमा माइनावआ जिरायना थायो होनना बुंनाय जायो। थामथियाव दं जाय सुबुङा जाखोन्दा खांसि खालायखौ सुस्राङालासै गेस सायाव थामहिनबा अरदाब सायाव जाबना उन्दुना थायो बेबायदि नखराबो जेब्लायबो निखावरिनि जेंनाजों भुगिनो गोनां जायो। बेनिखायनो लोगोफोर माब्लाबाबो जाखोन्दा खालायखौ अरदाब एबा गेसआव दैखांना दादोन। ब्रैथियाव जाय आइजोआ न'नि दरजा मोखाङाव जिरायना ओंखाम जायो बेबायदि नखरखौ आइ बिमा माइनावआ रागा जोङो आरो फिसायनि धोनआ नाङा फाङा जोबलांनो नागिरो होनना बुंनाय जायो। बाथियाव से हप्तायाव खनसे न' लिरस्रांनांगौ आरो न'खौ जेब्लायबो साफायै लाखिनांगौ। दथियाव दङ मोनाबिलि समाव हासिब सिबनो मोना होनना धोरोम शास्त्रआव लिरनाय दङ। बे समाव आइ बिमा माइनावआ जिरायोनो। स्निथियाव दङ नखरनि आइजोआ फुङाव सिखारनो बानायाबो हिन्दु शास्त्रनि बायदिब्ला गाज्रि आरोना। बेबायदि नखरा सुख सान्ति जाया। गोबावजों सिखारग्रा आइजोआ नखरनि फिसाय गथ' गथाय आरो बिहाव बिखुनजोखौ सुखुयै लाखिनो हाया जायनि जाहोनाव नखराव दावराव नांलाय खमलाय सोमजियो। बेबायदि दावराव दावसि नखरनिफ्राय आइ माइनावआ जायखारलाङो होनना धोरोम शास्त्रआव बुंनाय दङ। दाइनथियाव दङ जाय आइजोआ फुङाव थाब सिखारनानै गावनि न'नि सिथ्लाखौ सिबस्राङा बेबायदि नखराव बिमा माइनावआ थाया। आइजो माहारिया फुङावनो सिखारना न' दुवार सिबस्रांना दै सारस्रोनांगौ होनना शास्त्रआव बुंनाय दङ। बेबायदि सिखोन साखोन नखरावसो आइ बिमा माइनावआ आश्रय लायो। लोगोफोर सामाग्रि शास्त्रनि बायदिब्ला सासे आइजोनि खानाया गोबां ओंथि फोरमायोनो आरोना। बेनि सोमोन्दै सामाग्रि शास्त्रआव रोखा रोखा बुंनाय दं। सासे आइजोनि खानायखौ नायनानै बेनि गियान आखलखौ मोनदांनो हायो होनना बुङो। लोगोफोर जोबोर एसेल' खानाय गोनां आइजोआ जिउआव जोबोर दुखु खस्थ' सहायनो गोनां जायो होनना बुंनाय दङ। बे आइजोआ बायदि बेरामजों जुजिनो गोनां जायो। बेबायदि आइजोआ जाय नखराव थायो बेबायदि नखरा थाब दावगानो हाया होनना बुंनाय दं। लोगोफोर गोलाव आरो रोजा समायना खानाया शास्त्रनि बायदिब्ला मोजां आरोना। लोगोफोर जाय आइजोनि खानाया जोबोर गयो बेबायदि नखरनि थाखा फैसायाबो दै बायदि बाहायजायो आरो नखरा दुर्बल महर लालाङो होनना बुंनाय दं। लोगोफोर आइजोफोरा हराव उन्दुनाय समाव माब्लाबाबो खानायखौ हगारना उन्दुनो नाङानो आरोना। बेबायदि समाव गाज्रि आत्माया नोजोर होयोनो। गावनि रोजा आरो समायना खानायखौ खेवस्राना जेरावबो थांनो नाङा होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंनि खानाया बिना वजह हारसिंनो नांनायनि बारा गयो अब्ला डक्टरजों ट्रिटमेन्ट लाबानो जाबाय। लोगोफोर मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव लाखि
सासे आइजोआ गावनि फिसायनि आरजिनाय थाखा फैसाखौ सामलायनो मोनोब्ला जोबोद गोजोननाय मोनो। नाथाय बेबायदि समाव जेब्ला सासे आइजोआ फैसा मोनदों होनना जानला मेनला बाहायो अब्ला बेबायदि नखरा गाज्रि आरो दुरबल जालाङो होनना धोरोम शास्त्रआव बुंनाय दं। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो गियान मोनबाय जानांगौ। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।